गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय। आंनि बे वायर बर' इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो थाखाय आं गुरै खावलायो। लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैलायबाय। दिनै सावरायगोन आं बड'लेण्ड टाइगारनि सोमोन्दै। सिगां आं बड'लेण्ड टाइगारनि सोमोन्दै सावरायखांबायमोन, बाट आरोबाव सावरायबावनो आं नोंथांमोननि सिगाङाव आवगायबोबाय। जेम्स आदाया बड'लेण्ड टाइगारनि नाम्बार बिहरगासिनो दङ एबा नागिरगासिनो दङ। सिगांनि नाम्बारा नांला खोमा, ओंखायनो गोदान दा लानायखौ नागिरदों। बाट आं बिनि पासबुक बेंक एकाउन्टखौसो मोननो लुबैदों एबा आं नागिरदों। सोरनावबा दङब्ला, सोरबा मोनथियोब्ला आंनो हर आरो बिजों आंखौ कन्टेक्ट खालामनानै हो। आं बिनो एसे फैसा सोनानै हरनो लुबैदों। मानो होनोब्ला बियो सिगांनि फारसेखौल' नुयो, उननि फारसेखौ नुवा। गावनि उननि बाहागोखौ एबा नुवाखै। बिनिखायनो बियो आं हरनाय फैसाखौ सिगांखै मोनसे आयना, उनखै मोनसे आयना बायनानै लाथों। आं हाजिरा मावग्राब्लाबो आं बिनो फैसा हरगोन। आं हाजिरा मावनानैब्लाबो बिनो फैसाखौ हरगोन आङो। बड'लेण्ड टाइगारखौ सोर सोर सापर्ट होयो, माने सापर्ट होयो? आं बिखौ सापर्ट होयो, बाट बिनि बाथ्रा बुंनायफोरनि थाखाय साबजानाय मोना। सिगां बियो मोनसे आफादनि, जोंनि फरायसा आफादनिनो बिबानाव दंमोन, बाट बियो बिबाननिफ्राय बोख्लाय जादों। मानोना बियो बिबाननि जा बिबान मोनदोंमोन बेनि बेरेखा हाबा मावदोंमोन बै समाव। बेखौ बयबो मिन्थिगौ आरो जाय जाय मिन्थिया मिन्थिनानै लादो। बेयो सासे आफादनिफ्राय बोख्लाय जानाय, बेफोरबायदि आखलनि थाखायनो। नोंसोर सानो नामा बड'लेण्ड टाइगारा जोबोर मोजां, माने सैथोखौ फोरमायजोबो, बेयो बर' हारिखौ बिराद जौगाहोगोन, बिराद बर' हारिनि बिराद एकदम माने मा होनो इखो, बर' हारिनि बिराद सेन्टिमेन्ट दं। बेनाव हारिनि सेन्टिमेन्ट गैयाथ'। बेनाव राजखान्थिनि सेन्टिमेन्टसो दङ, हारिनि सेन्टिमेन्ट गैया। आं सिगांबो गोबां बार बुंबाय, नों बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानांला। नों मानो बर' हारिखौ डिभाइड खालामनो नागिरबाय थायो? नों बर' हारिखौ मानो माने एना एनि खालामना होनो नागिरबाय थायो? आं बुंबाय, नों दिनैनिफ्राय बिदि बादि बुंनांला होननानै। बड'लेण्ड टाइगारनि थाखाय जिमान गेदेरानो जा, उन्दैयानो जा, सोरबा सादारन सुबुङानो जा, जाय बिनि थाखाय बिनि साननाय बायदि बाथ्रा बुङा ना, गावनि साननाय बायदि नङा, गावनि एसे एगेन्स्ट बुङोब्ला बियो जाखाबाय BPF नि। बिदिनो आंबो मोनसे समाव दै, आंखौ फेसबुकनि लोगोफ्रा BPF नि होननानै सानो, बाट आं BPF नि नङा। फाग्ला बिदिजों जायो। आंखौ गोबाङानो BPF नि होननानै फेसबुकआवबो आनफ्रेन्ड खालामबाय, फेसबुकआवबो गोबां माने बाथ्रा दान्थेलायहरबाय। सोरबा सोरबाथ' ब्लकबो खालामबाय, ओमफ्राय सोरबा दासिमबो आनफ्रेन्डबो खालामनो हायाखै आरो। माने आनफ्रेन्ड खालामबा आंखौ इदि गाज्रि मोनगोन सानगोन नामा। माने नोङो आंखौ BPF नि सानखायो, आं मोनथिखायो। नोङो आंनाव कमेन्टबो होला, लाइकबो खालामला, आंनि पस्टफोरखौ शेयारबो खालामला। सिगां खालामोमोन, सिगां कमेन्टबो होयोमोन, आं मिन्थिगौ। आरो आं बेखौबो मिन्थिगौ, सोरबा सासे सुबुङा जिमानखि मोजां हाबा मावा मानो बिखौबो मोजां मोनजोबनाय गैखाया, आंबो मोजां मोनजोबखानाय नङा। जिमान मोजां मोजां बाथ्रा बुङा मानो, आं दिनै जिमान गियान बाथ्रा बुं, आंखौ बयबो मोजां मोनजोबखानाय नङा, आं मिन्थिखागौ। मानो होनबा भारत उदांस्रि खालामगिरिखौबो सोरमोन बियो? महात्मा गान्धी नङा होमबा? महात्मा गान्धीखौबो गावथारग्रा ओंखारदों। बाट साननानै नायदो, दिनै आंनि पस्टआव, आंनि भिडिअ'आव जिमान कमेन्ट होआ मानो गाज्रि गाज्रि, आंखौ हाखराव खोख्लैनो एबा गादबना दोननो नाजाया मानो, जेबो केरकेरायनो हानाय नङा। मानो होनबा आं सैथोखौ बुंगोन। आंखौ आनफ्रेन्ड खालामनाया फेसबुकआव, माने आंजों
बाथ्रा दान्थेलायनाया मानिफ्राय जानाय मिन्थिगोन ना जेब्ला लकडाउन जादोंमोन दे बे समाव आरोना आंथ' प्रमद सारखौ गाज्रिबो बुङाखैमोन बाट बेखौल' बुंदों इलेक्सन सम जाबाय मोननै समाव इलेक्सन समाव मा होनो इलेक्सननि सिगां बायदिसिना जेनेबा फैसा माइरं बायदिसिना जिखुनु राननो मोना होननानै मा होनो बेखौ कन अफ कन्डाक्ट ना मा बेखौ खानानै होयो एबा दानानै होयो आयेनखौ बे समाव आं बुंदोंमोन प्रमद सारखौ माने प्रमद सारा बुंदोंमोन नालाय रेसन राननो मोना बेखौ आयेन बायदि माने साजा नांगौ एबा होबथानांगौ होननानै आं बुंदोंमोन प्रमद सारा बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंदों हायोबा कन अफ कन्डाक्टखौ बोखारनानै लकडाउनाव बे गोरिबफोरनो रेसन राननांगौ बेनोमोन मेन पइन्टआ बेनिफ्राय ओरैनोथ' आं कमेन्ट होग्राफोरजोंसो बायदिसिना बाथ्रा बुंलायबाय थादों ओरैनो खोथा बाथ्रा हेबलायबाय थादों आरो ओमफ्राय प्रमद सारखौ इमान आं गाज्रि बुङाखै आंबो प्रमद सारखौ मोजां मोनो आं माने जेबो हेड कमेन्ट होनो साना बेनि फारसे बेनो बेनिफ्राय जेनेबा आं बेखौबो बुंदों रेसन राननो हो लकडाउनाव गोरिबफोरा जायसो गोरिब बेसो मिन्थिगौ दै बेनिफ्राय होनदोंमोन आं सोरबा आधा केजि माइरंनि थाखाय सोरबा सेरसे सेरनै माइरंनि थाखाय दालि फुवासेनि थाखाय थाव फुवासेनि थाखाय रावबो गाज्रि मानसिनो एबा मोजां मोनै मानसिनो भट होखानाय नङा दिनै सोरबा जुदि केन्डिडेटआ रां रानना हो फैसा रानना हो बाट जायखौ गावनि गोसो बायदि हास्थायनाय दं बियो मोजां मोनो बेनोसो होगोन दा बेखिनियानो ओरैनोथ' आं इमान गाज्रि बुङाखै दे आं बिपिएफनि जानानै बे बाथ्रा बुङा बाट बेखौ बुंनायनि थाखायनो आंखौ बिपिएफनि होननानै मानसिफोरा एबा आंनि फेसबुकआव फ्रेन्ड थानायफ्रा इउपिपिएल पार्टिनि मानसिफोरा आंखौ आनफ्रेन्ड खालामदों आं क्लियारलि सिगांबो बुंदों सैथोखौ बुंनांगौ जिमान पार्टिनि राजखान्थियाव जेनेबा लोब्बा थाया मानो गावनि राजखान्थिनि हान्जानि लिडारा माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ नों निजेबो आसि थुनांगोन आरो गुबुननिखौ नुदोंबाबो आसि थुनो हानांगोन गोरोन्थि बुंनांगोन नंगौखौ नंगौ नंखायखौ नंखाय दा बेखिनियानो खोथाया बेनिफ्राय दा बड'लेण्ड टाइगारा एकदमबारे बुंबाय थायो माने गावनि पार्टिनि फारसे जों बेफोरखौ मोजां मोनोना नोंथांमोना मोजां मोनोना नोंसोर साननानै नायलाय बड'लेण्ड टाइगारनि साननाय बायदि थांबाय थायोब्ला बर' हारिया खौसे जागोन ना बर' हारिया गोरोबलायनो हागोन ना हानाय नङा माब्लाबाबो हानाय नङा बड'लेण्ड टाइगार मोनबायदि आरो साबा सयजनसो थाबावनायबा आयौ बड'लेण्ड टाइगारखौ आं ओरै सानखुमाबाय थायो दै तेजपुरनिफ्राय फैखानायसो नामाब्रा मानसियालाय होननानै सानबाय थायो अरम बखिबाय थायोना आयौ ससमा गानलायबावगोन सालाया ओरै ओंखारलाय बोरैबायनिया थोद फाग्लासोलै बर' हारिखौ खौसे खालामनो हानाय नङा बड'लेण्ड टाइगार आंनि भिडिअखौ नायगोन ना नायाथाय आंनाथ' आरो फिसा चेनेल नङा होमबा दासो खुलिजेनदों आंथ' सिगां इउटुब चेनेल खुलिदोंमोन बाट माने आं सानबाय थायो इउटुब चेनेल खुलिनायखौ नों लाजिखांनायबो मोनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो आंखौ सापर्ट होगोन नालाय मानसिफ्रा होदोंबो साबसक्राइबाराबो एसे जाबाय जायाखै नङा आं जेब्ला देखायगोन आरो साबसक्राइबारखौ दै बारायगासिनो बारो जों मदद होलायनांगौ बेनो खोथाया आं नोंसोरनो आंनि साननायफोरखौ खिन्थाबाय दा बड'लेण्ड टाइगारफोर बायदि आरो 10 जनसो थानायबा बर' हारिया सेस जाबावगोन आरोबाव आयौ होसो जालाय लांबाय कल रेकर्डआव दम हरजाबाय होमबाबो बेयो सोलायाखै आरो सोरबा मिन्थिबा खोन्थाहरदो बड'लेण्ड टाइगारा तेजपुरनिफ्राय फैनाय नामा बेनिफ्राय तेजपुराव लाखिनो हायाखै खोमा इखो आंनिबाथ' बिदिसो एसेनोसै गोजोन्थों।